खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम सोरखारनि मोनसे गेदेर फोसावनाय बे खेबनिफ्राय बिरखंजों दावबायग्रा बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय थोंजोङै दुबाइ आरो आबु धाबिसिम थोंजों बिरखं सिबिथायनि राहाखौ मोननो हासिगोन। गुवाहाटीनिफ्राय थोंजों UAE, थाइलेन्ड, सिंगापुर आरो भुटानसिम बिरखंजों थांनाय राहाबो खालामनाय जासिगोन। फैगौ 4 आगस्टनिफ्राय आसामनि सुबुंफ्रा गुवाहाटीनिफ्राय बे बिरखं सिबिथायखौ मोननो हागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे गेदेर खौरांखौ फोसावनानै होदों। गसाइगावआव 2,60 लाख रांनि लामा बानायनो थाखाय गोदानै अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय BTCनि मृत्युन्जय नार्जारिया। 27 नं राजा लामानिफ्राय गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख' जानानै फाख्रिगुरि थांनाय लामाखौ गोदानै लुफुंनाय जासिगोन। मख'नगोनांदि बे लामाया थांनाय 5 बोसोर UPPL दोलोआ सोरखार सालायनाय समावनो बेफोर लामाया जानांगौमोन, नाथाय बिथांमोना फाहामनायखौ जों नुनो मोननाय जायासै। जायनि जाहोनाव बे लामाया गाज्रि जानायनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव जोबोर खस्थ' जादोंमोन। नाथाय फिन जोंनि BPF सोरखारा फैनाय लोगो लोगो जों बेल' नङा गोबां लामाफोर बानायनायजों लाबोबावदों। बेफोरनि खामानिया सेप्तेम्बर दाननिफ्राय जागायगोन। मृत्युन्जय नार्जारि बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे गोनां खौरांखौ फोरमायथिदों। दिनै जुननि 23 खालाराव मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। दिनै फुंनि 11 रिंगा बाजिनाय लोगो लोगोनो जायफोर फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायदोंमोन बिथांमोना ASSEB नि वेबसाइटआव थांनानै गाव गावनि आनजादनि फिथाइखौ नायनो हागोन। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन आरोबाव आसामनि सासे सुबुङा गोमाहैनानै दङ। मिथिहोनाय बादिब्ला अन्ध्र प्रदेशआव बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कारथना गामिनि हितेश बंसियारिया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन, नाथाय दायो बिथाङा गोमाहैनानै दङ। बेखायनो गोमाजानाय नखरनि सुबुंफ्रा सोरबाफोर बे सावगारियाव होनाय सुबुंखौ नुयोब्ला जानबुं नम्बर 8099486588 बे नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। आइजोफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। फैगौ 1 जुलाइ दाननिफ्राय 3 बांसिन गथ' गोनां गोर्बोआव थानाय आइजोफोरा बरपेटा मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय होनाय जानाय नंलिया। बे गोनां खौरांखौ फोसावनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ। चिराङाव आबगारि बिफाननि मोनसे गेदेर सिग्रोमनाय। चिरांनि फुथियापारायाव आबगारि बिफाना सिग्रोमनानै नखल बिलाथि जौ बानायग्रा मेसिन आरो गोथां मुवा बेसादफोर बोखांनो हादों। रिपर्टनि बादिब्ला बे सिग्रोमनायखौ आबगारि बिफाना BJP दैदेनगिरि एबा बारग' PCDCनि आफादगिरि लंकेश्वर देबनाथ आरो दीपक देबनाथनि नखराव सिग्रोमनानै बेफोर आयेन बेरेखा बानायनाय नखल बिलाथि जौ बानायग्रा मेसिनफोरखौ हमनो हादों। उदालगुरियाव गोदानै बेखेवनानै होबाय ग्रिन बासनि राहा। मन्त्रि चरण बरुवा उदालगुरियाव ASTC AC इलेक्ट्रिक बास सार्भिसखौ ASTCनि गेजेरजों दावबायारिफोरा उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनिफ्राय मंगलदै थांग्रा ग्रिन बासखौ मैया बेखेवनानै होनाय जायो। মাজবাট তেজপুৰ আৰম্ভ কৰিছিলোঁ আৰু এইবাৰ ডিমাকুছিৰ পৰা টংলা হৈ মংগলদৈ। যি নহওক ৰাইজে চবৰে আশা এটা আছিল, যেহেতু গুৱাহাটী চিটিত গ্ৰীণ বাছ চলি আছে, আমাৰ BTC অঞ্চলত গ্ৰীণ বাছ আহিব না নাই এই কুৱেশ্যন সদায় কৰি আছিল। তো তাৰ কাৰণে মোৰ চিন্তা আছিল BTCত কেতিয়া গ্ৰীণ বাছটো চলাচল কৰিব পাৰোঁ। কিন্তু ডাঙৰ ইয়াৰ আমাৰ প্ৰশ্ন হ'ল চাৰ্জিং ষ্টেচন আমাৰ নাই এতিয়া। য'ত চাৰ্জিং ষ্টেচন দিব লাগে এইখিনি আমি দিব পৰা নাই। আমাৰ BTC চৰকাৰৰ মুৰব্বী সন্মানীয় হাগ্ৰামা মল্লিক ডাঙৰীয়া তেখেতেও খুব ইণ্টাৰেষ্টেড। তেখেতেও মোক বাৰে বাৰে কৈ আছে যে BTCত গ্ৰীণ বাছৰ ছাৰ্ভিচটো দিব লাগে। মই তেখেতক কৈছোঁ আপুনি যদি চাৰ্জিং ষ্টেচনবিলাক বনাই দিয়ে আমি সোনকালে দিব পাৰিম। কিন্তু তেখেতে লগে লগে মানি লৈছে আৰু ইতিমধ্যে চাৰ্জিং ষ্টেচন নিৰ্মাণ কৰিবৰ কাৰণে তেখেতে আৰম্ভ কৰিছে। মেন হাইৰোড পৰা চিভিল ভায়া আমাৰ ফাঁকিগুৰিলৈকে যোৱা ৰাস্তা আমি আজি মুকলি কৰিলোঁ। কাৰণ সেইটো ৰাস্তা আমাৰ গোসাইগাঁও সাব ডিভিজন ভিতৰত এটা মেইন অফিচ আছে চিভিলিষ্ট STO চিভিল আমাৰ অফিচ। গতিকে যোৱা UPPL দিনতে সেইটো হ'ব লাগিছিল, কিন্তু 5 বছৰ আমি দেখা গৈছে কোনো কাম কৰা যোৱা নাই। আৰু তেনেকেই আমাৰ গোসাইগাঁও সাব ডিভিজন অঞ্চলত মানুহবিলাকে সেইখিনি যাবৰ কাৰণে বহুত মানে কষ্ট পাই আছিলে। আজি আমাৰ চৰকাৰ অহাৰ লগে লগে আমি এইটো অকল এইটো নহয়, বহুত ৰাস্তা আমি আনিছোঁ। কাম হ'ব ছেপ্টেম্বৰৰ পৰা পূৰা ৰানিং কাম হ'ব। আৰু এইটো আজি ইমাৰ্জেঞ্চি আমাৰ পাব্লিকে ডিমাণ্ড, এই পাব্লিকে ডিমাণ্ডৰ কাৰণে এনেই পাব্লিক নহয়, আমি এনেই ৰাস্তাটো ধৰাই আছিলে, কিন্তু বাজেট হ'ব জুলাইত, গতিকে অলপ লেট হ'ব। গতিকে আমাৰ এতিয়াই লাগে, সেইকাৰণে আমি চিফছাৰ লগত কথা পাতি এইটো গো হেডত আনিছোঁ।
আজি মুকলি কৰা হ'ল আৰু আজিৰ পৰা কণ্ট্ৰেক্টাৰো আমি কাম কৰিবৰ কাৰণে নিৰ্দেশ দিয়া হৈছে আৰু বিভিন্ন আমাৰ অঞ্চলত তেনেকুৱা ৰাস্তা বহুত বেয়া হৈ আছে আমি এই ৰাস্তাবিলাক ছেপ্টেম্বৰৰ পৰা আমি পাই মানে কাম কৰাৰ কাৰণে ষ্টেপ লৈছোঁ